नों सेन्देल गानदोंलैबा नों सेन्देल गानदों। खुबाय दिनै खुबाय मामि। जाया लोङा जास्राङा लोंस्राङा दाथि आफा नोंसोरनि थाइदांसिना बारनानै लानाय माइ गोरलै माइरं गोरलैनि मुं लानानै आफा मेला आफाखौ रेबें रेबें गथायलांनो थामथि खालामनानै बे सम आफा गथायना आं सिगां सिगां आफा जास्रां लोंस्रां आं सुथि बां सुथिफोरखौ सुस्रांजों खालामनानै लोगोसे आफा मेला आफाखौ गथायलांनो आं सिगांदों आफा। बे सम आफा गोदो गोदाय आसार खान्थि दंमोन हिसाबै गोजामखौ बोगारदों आफा गोदानखौ गथायफिननांगोन। बाथौ बान्दोबा गोसोम बेराखौ बोगारनायजों लोगोसेयैनो आफानि दिनै बाथौ बान्दोबा गोथार बेरायाव आफा नोंसोर जिरायहोगोन। नै आफा बेखौनो रेबें रेबें गथायलांनोसै आफा। गथायलांनाय समाव आफा बेखौनो बुङासै आफा नोंनि रावखौ बुङासै आफा। हानि बान्दोसे बारनि बान्दोसे दैनि बान्दोसे सोरगोनि बान्दोसे मथरनि बान्दोसे बान्दोबा बाथौ बिन्दोखौ आफा गथायनानै नै आफा सल्ल'सो गबिनिखौ लानानै नै दिनै आफा नोंखौनो फारि फारि गोबां दोननाय जाबाय। बेखौनो लानाय जाबाय आफा बेजोंनो मेला आफा गथायलांनाय समाव आफा गथायलांगोन। गथायलांनाय समाव आफा फुल बुजा बुजि जाखांलाङोब्ला आफा नोंनि माखौ आफा राहानगिरि बोराय बाथौ बारा दाबोलाय खोनासं आफा दिनै नोंसोरखौ बुजायनानै हांख्रायनानै मुलुगाव अजा बुजा गैलिया आइफोर आफाफोर दाउमा दाउसा जिउ जोबलांदों अजा बुजा गोमालांदों जागा गोरा गोलोमदों गोमोरदों शिशुखौ गालांदों दैमानि बोराय थालांदों जागा दाजा हुंखा संनानै आफा आंबो जाबाय बिथिं होजानाय बै अब्ला हालामनि सिबि जानाय जि बादारि अजानि आफा दिनै हांख्राय लाबोजानानै दिनै आफा खोनासं आफालाय दाबो खोनासं आफा मानदों गैया थांगोन दंग थिनै आफा नोंनो खांगा बिंगा बागा दिउरा हानि गेरे सैथो सैखा धोरोमा दिगु दिगु दुखु आफा दाबो नोंनि खोनासं आफा नोंनो मुलुग नों गेवना आफालाय दाबो बार गाज्रि अर गाज्रि दै गाज्रि दोनसुलांदोंमोन आफा दाबो जेखौ लेखा फरायनो खालामलांदोंमोन आफा बोराय बाथौ बाराजा दै आफा दाबो खोनासं दै आफा दाबो खोनासं दावगाराखै दै आफा बावगाराखै नों आफा नों जेरै गथायलांदों दै आफा दाबो बर' दुखियाल न'खर संसार जानायावलाय न'खर संसारनि थाखाय आफालाय दाबो दंमोन नोंसोरनोलाय आसार मासि सान्दुं नोंसोर हायो सावन मासि थेर थेर अखा सिजा हायो फिसा आब्रा फिसौ आब्रा आंदै बंदाय खालामनांग्रा आफालाय दाबो दंमोन नोंसोरनोलाय गावबागाव मख'से दानै थांनाय आफा दाबो नै नै माहा मावलिया जानानै हराबोनलाय भरन गुथियालाय नोंसोरखौलाय इसिं अन्दर महल खफ्रायावनो जिरायहोलांनो हायाखै बे आफाफोरलाय अब्लाबो दावगाराखै बावगाराखै आफा बोराय बाथौ बारा जानि आरु साखाथियावनो दादाबाबु फारि फारि लारि लारि गथायदों बे सोमनायदों दै आफा बेयावनो माबाफोर भुल बुजा बुजि जाखांलांगोन सेबदों मुथि सेबनाय रोगानाय खालामलांनो मोननाय नङा आफा दाबो फुजिलांनो मोननाय नङा आफा दाबो संबोरै संबुरै आफालाय दाबो नोंनो फिसा आब्रा फिसौ आब्रा आंदाय बंदाय खालामनानै आफा नोंनो नोजोर बादि खालामनांगोन आफालाय दाबो नोंनो आगा साननो मोनदों आगा सानना दाबो अखंनि दाखोर इसिङाव इसिंनि दाखोर अखङावलाय आफा दाबो सैमा हेंनालाय सैमा गोसोम ससनलांनो मोननाय नङा दिन फेरेंलाय गाबोन नोंनो खालामलांनो मोननाय नङा आफा नोंनो खोनासं खोनासं दे आफा खोनासं मानो गैया थानो आफा नोंनि मुङा दाबो दंमोन आफा संबोरै संबुरै संगोरा जादोंमोन संफोर जादोंमोन सिल्लै जुमारि बान्दारि आं दुवारि फास दुवारि पनसम दुवारिया मानो गैया थानो दा फालि फाखालि फिसाफोरनो गय खिलि फाथै खिलि रुखु रुखु गथायलांनो सिंगां जोंना आलारि गासा गथायनानै आइ बिमा दाबो जरा गैयै नाला गैयै रावै आइ बिदैखौ होबाय दे आयै जेरै रावै बिदैया जरा गैयै नाला गैयै आइ बिमा बेबायदिनो आइबो न'खरखौ आबु रेबें खालामनांगोनलै आइ बिमा राङा रेबें खालामलांनो मोननाय नङा बिमा आलाय आफानि खालामनो मोननाय नङा आइ बिमा रुंनाय फोननाय सेवनाय गेसावफोरखौ खालाम खथानि खेथि आइ गोदोजों बांखौल' खालामनाय गरसेयाव गरनै गरनैखौ गरथाम गरथामाव गरब्रै गरनै गरथाम फेरें खालामदो दे आयै बिमा बाय जानानै बिखायाव फज'नानै जेब्लायबो सानै हनै रसा दौलांदो दे आइ बिमा आलो आलो जिरायहोहैनोसै नोंनो गथायनाय जरा गैयै नाला गैयै फिसा आब्रा फिसौ आब्रा खांना गैला। बे खथायाव नङाब्लाबो आइहा न'मानो बिन्दोआव आइहा सनामा हिन्दोआव समाजआव आलो आलो जिरायनो। आयै बिमा नोंनि फिसा आब्रा फिसौ आब्राफोरखौबो आंगा फुजा खालामनानै आलो आलो जिरायहोहैदो न'मानो खफ्रायाव सनामा हिन्दोआव रुफामा हिन्दोआव जिरायनानै जेब्लायबो नोंसोरनो गरसेयाव गरनै गरनैखौ गरथाम खालामनानै हरनांगोन आयै आलो आलो जिरायनानै थाहैनांगोन दे रुफामा हिन्दो सनामा हिन्दो बिदि जिरायनानै थांनांगोन दाबो दाउखानि सिलानो सानहालागै आयै आलो आलो जेरै जरा गैयै नाला गैयै गावनाय बिदैखौ बिदै जिरायनानै थांलांदो आइ बिमा अनसुंनानै आहा। आफा सानैगिरि सानजा आफा नोंदो फुंनिगिरि राजा बोराइ बाथौनि आफा नोंगौ नै आफा दाबो खोनासं जों जाबाय अन्धकार रावराव खान्थि एम्बु जाग्रा करमसन नोंसोर जाबाय साखा जों जाबाय निराखरलै दिनै बै समाव लानाय थिरखा बायदिनो माइ माइरं गोरलैनि मेलाफोरनि आं दिनै माग दानाव गथायगोन आरो गथायगोन होननानै लानाय बायदि सेथि थारिख समथि दिनैनि बिसिमाव बाराय बेलाराम समाव आफा नोंसोरनो रोंबां रोंबां रुखु रुखु जाया लोङा जासोना लोंसोना जासे दांसं दांस खालामा जासे।